Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दिनै माने नोंथांमोननो बोरै एग्जामखौ होगोन बोरै बेफोरबाय माने इन्टारभिउखौ होनांगौ बेफोरनि माखासे नलेजखौ देखायलांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोन 11 तारिखसिम होनदोंमोन खिन्थु दिनै जोब्बाय आरोना दिनै जोङो माने एग्जाम होबाय। एग्जामा माने मा टाइपनि कुइसन फैयो बेखौ फोरोंदों आरो दसे जोंखौ बेखौ लिरहोबाय लिरनानै सोर सोरनि टेलेन्टआ बेसेबां माने सोर बेसेबां नलेज दङ बेखौ नायदों बिसोरो दा माखासे लाइनाव दङ लाइनाव देखायगासिनो आं मानसिफोरखौ थ' नोंथांमोन नै माखासे लाइनाव दङ बिसोर माने एग्जाम लिरगोन आरोना दिनै एग्जाम नै एग्जाम लिरगोन बिथांमोना फरायना फैना फैयाखै फैनायालाय फैदोंमोनलै नै माथो जोंना दाबो 25 बेसेबां गोलाव जाबाय नोंसोरो एसे लेट फैबायना 25 मार्चनि आरोना माबाया एग्जामा बेखौ 30 मिनिट्सआव कमप्लिट खालामनांगोन नोंसोर मिथिबायना जों होखांबाय हा कुइसनफोरा बिदिनो एसएससि जिडिआव आगोलाव होखांबाय दा जेरै बे कारेन्ट एफेयार्सनि माखासे जिकेनि बेफोरबायदिनो फैदों दा बेनोसै आरो सिख्लाफोरा नै गासिबो लाइनाव दंजोबो नायनो हागोन नोंथांमोना बिसोरो माने लाइनाव दं आरोना गासिबो एग्जाम होगोन दिनै औ मोजाङानो माने दायो एग्जाम जागोन नोंसिना 25 मार्चनि 30 मिनिट्सनि गेजेराव नोंसोर लिरनांगोन आरोना नोंसोर दा लाइनावनो थाबाय था मिथिबाय जोंना जाखांबाय आंथ' माजबादनि माजबाद जाय हागोन नोंथांमोना नै गासिबो माने एग्जाम होनो रेडि आरोना बिसोरो माने होला जिके फरायना फैना फैयाखै दायो माने 25 मार्चनि जागोन आरोना 30 मिनिट्सनि गेजेराव 50 दे थिगानो दं बिदिबा अल दा बेस्ट जोंहा नै माखासे सिख्लाफोरबो दङ बिसोरबो माने एग्जाम लिरनो थाखाय रेडि आरोना गासिबो लाइनाव थाजोबदों सान्दुं गोसा बेखायनो सारा लानो गोनां जादों आरोना थ' नै नायनो हागोन नोंथांमोना गासिबो लाइनाव दंजोबो हा जोंहा नै बड' हान्ड्रा दासो मोनफैदों बियो एग्जाम होनो फैदोंमोन खिन्थु एग्जामखौ होनो मोनगोन ना मोनला बेखौ मिथिला आङो एग्जाम होनो मोनला माने आं होला ओरैबायदि आरोना होला मानो होला होनलाय मानो होला एग्जामा एखे टाइपनि नालाय माने जेबो लिरनो होआखैनो बेखौ आं मिथिनाय मोन्दों माने जेबो मेनु गैया आरोना ओंखायनो आं दिनैनिफ्राय होला आरो फैलाबो बेखायनो मबाइलाव आङो स्क्रिनशट खालामना लाखाबाय नै बेल'सो आदसा थिगानो ओमफ्राय गैला ओमफ्राय नों दिनै मा एग्जामखौ मानो होला सानखो जेनेबा होला माने जेबो नलेज होआखै नालाय माने कुइसन टाइपनि लिरनानै होदों आरोना ओमफ्राय बेखौ जोङो माने बुजायनानै लिरनांगौ माने बिसोरो बुंदों आरोना बे माने बै जेब्ला मेन मा जागोन आरोना एग्जाम बेफोरबायदि फैगोन होननानै जोंनो फोरोंदों आरोना बेखौहाय मडेलखौहाय नलेजखौ थिगानो बिथांनि साननायाबो थिगानो माने जा जिथुनाखि कुइसन होदों जिथुनाखि कुइसन पेपार बेफोरबायदि टाइपनि फैगोन होनना बुंदों बे एक्जेक्टलि बे फैगोन होननानै बुङाखै आरोना दा रावबो होनो हायाना कुइसन पेपारखौ सिगाङाव बेफोरबायदि एक्जेक्टलि फैगोन होननानै बिदिब्ला लोगोफोर बाय दे थ' नोंथांमोन आं बिथांमोनाव सोंनोसै आरोना एग्जामखौ लिरनो हादों ना हायाखै नोंसोरो एग्जाम नङालै लिरनानैसो लानो होदों लिरनानैसो लानो होदों लाजिदों माने बिसोरो लाजिदों र' बिसिनाव सोंनोसै आङो एग्जामा बेसेबां मार्कनि जानाय नानिमोन जोंहा बेहायनो हाबैयाखै माने बिसोर लेट फैबायना हाबनो मोनासै आरोना दा र' माखासेफोरनाव सोंगासिनो आङो नोंथांमोन नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ थ' नोंथांमोन बिराद गरम जाबाय मिथिबायना आंथ' एग्जामखौ लिरखांबाय दायो माखासेफ्रा लाइनाव दंजोबो आरो दायो थांसै दिनैनिफ्राय जोब्बाय माने 25 मार्कनि जादों नालाय 30 मिनिट्सनि गेजेराव लिरजोब्बाय दा आंनिया मोनब्रैल' कारेक्ट जादों आरोना 12ल' लिरहोबाय माने 25आव 25 लिरजोबासै माने टाइमा थोआसैना बिराद गोबां मानसि जाबायना बेनिखायनो बेसेबांल' होबाय आरो दा नोंथांमोना फरायनानै एग्जामखौ नेक्स्ट टाइमाव जेब्ला एप्लाइ खालामो होबानो जाबाय आरोना मोजाङै दा बेनोसै जिकेफोर फराय जेनेरेल नलेज थ' नोंथांमोन 11 तारिखआव फैनांला मिथिबाय 11 तारिखआव फैनांला गाबोनबो फैनांला दिनैनो जोब्बाय मिथिबाय दिनैनो जोब्बाय जोंहा जनि चेन्ज सेकेन्ड लावदुमखौ लोगो मोनलायबाय नै थांसै सेकेन्ड लावदुम थांसैनो थांसै जेबो गैया फैयाबाबो जासिगोन गाबोननिफ्राय फैनांला मिथिबाय रावबो फैनांला गाबोननिफ्राय जानाया जाहैनांसिगोन जाहोनो जायगा नोंसा नांगोन नोंथांमोन दिनैनि भिडिअ एसेनोसै रावबो फैनांला गाबोननिफ्राय रावबो फैनांला लिराबाबो जायो एखेखासो मानो होनबा बै बहियाव लिरनो 15 बिलाव 13 तारिखनिफ्राय जायफोर माने क्लास लानो गोसो डकुमेन्ट्स हैनो गोसो हैनो हागोन सोलोंहैनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द